खुलुमबाय रायजोफोर नैबे आंनि बिब'नि फिसालाया जोंहा ट्राइबेल संघ आफादनिफ्राय सानसोरां नार्जारिखौ बुथारनाय जाथायनि सायाव खुगा बेखेवदों आरो लोगोसे जों सावरायगोन दिनै बे आसामाव सिख्लाजों सिख्ला गोसो थोलायनानै थैदों बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला गिबियावनो मोनसे आपडेट, बे आपडेटआनो जाहैबाय सभेन ब्रह्म मुंनि सासे फरायसाया कलेजाव थांबाय थानाय समावनो एक्सिडेन्ट जादों आरो एक्सिडेन्ट जानानै गोब्राब जोखोम जादों। दा बिथांखौ JNRC हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। दा बिदिनो डनेसन बिदों। दा बिथाङा मोजां लामायाव फैथों होननानै गोबां मानसिफोरा आरज गाबदों। लोगोसे बिथांनि थाखाय फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखाय डनेसन नांगौ होननानै जोंनिसिम भिडिअ बानायनो थाखाय हरदों। माखासे भिडिअ दङ बिथांमोननि न'खरनिफ्राय, बेखौ नायबानो जाबाय। आरो जायबा गोसो गुदुं बिथांमोना गरसे गरनै बा थाइसे थाइनै रांखौ हरनो हागोन। दा बिथांखौ JNRC हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ गुवाहाटियाव। खुलुमबाय रायजोफोर नैबे आंनि बिब'नि फिसालाया एक्सिडेन्ट जादों मैया कलेजाव थांनायाव। कलेजनिफ्राय फैनानै लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों। बिराद गिदिर हालायाव माबायाव गोलैनानै दं। बिराद गिदिर, दा खर' ब्रेनाव नांनानै दं। दा बेखौ अपारेसन खालामनांगौ, गाबोन बानायनांगौ होन्दोंमोन। दा जोंनाव थाखा फैसानि प्रब्लेम जानानै दं। अननानै आइ आफा रायजो राजाफ्रा अननानै एसे साहाय्य हरबा मोजां जागोन नामा। एक्सिडेन्ट जादोंमोन मैया कलेजाव थांनायाव। दा गथ'आबो सासे फिसाजोआबो बेमाराव गोलैनानै दङ। दा बिनिखायनो रायजोफोरनिफ्राय एसे थाखा फैसा मोनदोंमोन आङो। दा आंहा जेबो राहा गैला। सिगांनिफ्रायनो गारनांगौ गारबाय सासे गथ'नि बेमाराव। दा फिसालायाबो जाबावबाय, जेबो राहा गैला आंहा। बेनिखायनो दा रायजोफोरनिफ्राय एसे लुबैदोंमोन आङो, अननानै हरदो रायजोफोर। अब्ला जों दा सावरायगोन मोनसे सोमोनांथाव खौरां। जोंनि बे आसामावनो जादों बे जाथाया। सानै मुस्लिम सिख्ला, बिसोर सानैजों बाहागिनि बा काजिन सिस्टार। बिसोर सानैजों असे बिब' बिनानाव नङाब्लाबो बाहागिनि बिब' बिनानाव, अदेबानि असेयानो होनजासिगोन। बिसोर सानैजों गोसो थोलायोमोन आरो बिसोरनि जराखौ बिसोरनि न'खरनि मानसिफोरा गनायाखैमोन। बेनि थाखायनो बिसोर सानै सिख्लाया गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ गावसोरनो फोजोबदों। बिसोर सानै सिख्लाया, सासेया 17 बोसोर बैसोनि आरो सासेया 19 बोसोर बैसोनि। बिसोर सानैजों गोसो थोलायोमोन आरो गोसो थोलायनानै जुलि जानो नागिरदोंमोन। नाथाय बिसोरनि जराखौ न'खरनि मानसिफोरा मिथिनानै हेंथा होनायनि उनाव बिसोरो बे जाथायखौ खालामदों। आरो बे जाथाया जादों रङियानि तुलसिबारियाव। रङियानि तुलसिबारियाव सानै बाहागिनि सिख्लाखौ फांसे दंफाङाव दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों। थैनायफोरनि मुङा जाबाय ममता बेगम, बे जाबाय 19 बोसोर बैसोनि, आरो सिमन निसा 17 बोसोर बैसोनि। बिसोर सानै बिब' आरो बिनानावा गोसो थोलायनानै जुलि जानो नागिरदोंमोन। नाथाय न'खरनि मानसिफ्रा सिख्लाजों सिख्ला बोरैहाय बिदि जुलि जानो होननानै हेंथा होनायाव बिसोर सानैया सहायनो हायियाव बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसरित, सिख्लाजों सिख्ला गोसो थोलायनानै थैनांगौ जाबाय बा थैबाय। बेबायदि खौरांखौ गोबां खोनायो, जोंनि बे आसामाव खोनाफेराखैमोन। नाथाय बिदि गोबां दङ। जोंनि बे आसामावल' नङा, जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव, गुबुन गुबुन रायजोफोराव बेबायदि जाथाया जायो। हौवाजों हौवा गोसोथोलायनाय, हिन्जावजों हिन्जाव गोसोथोलायनाय, हौवाजों हौवा गोसोथोलायनाय, आथोन सोलायनाय, गोबां बेबायदि जाथायफोर दङ। अब्ला जों दा सावरायगोन जोबथारनायाव जायबा सानसोरां नार्जारि, बिथांखौ बुथारनायनि सायाव गसाइगाव जिल्ला ट्राइबेल संघ आफादा खुगा बेखेवदों। बिथांमोना मा बुंखो बेखौ खोनासंदो। सानसोरां नार्जारिखौ गावनि लोगोफ्रानो बुथारदों होननानै सानसोरां नार्जारिनि न'खरनि मानसिफोरा दाबि खालामदोंमोन आरो बेनि उनावनो गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टम खालामदोंमोन। नाथाय सानसोरां नार्जारिखौ जोबथा बिदाय होखांबाय। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। अब्ला ट्राइबेल संघ आफादा मा बुंखो बेखौ खोनासंदो, अब्लानो बुजिगोन। कलेजनि बा स्कुलनि जे छात्र सानसोरां नार्जारि फंबाय, बिथांमोना टेन्डार एज। आं दिनै गिबियावनो जोंनि ट्राइबेल आरो बर' माहारिखौ आं खावलायनो लुबैदों, जों जेसेबां ट्राइबेल बा बर' माहारिफोर दङ, जोंनि आइ आफा बिदा फंबायफोरा जों खुब साबधान जानांगौ। मानोना जोङो ट्राइबेल हिसाबै कयटा जिनिसखौ गुरुत्त लानो हाया। ससियेल साइडफोराव ससियेल एक्टिभिटिस, ससियेल रेसपन्सिबिलिटि बा समाजखौ जों माबोरै आवगायलांनांगौ, समाजखौ जों बोरै खुंनांगौ, गावनि गथ' गथायखौ जों बोरैहाय खांनांगौ, फोरोंनांगौ, बे दायित्वआ जोंहा दङ।
दिनै बिमा बिफाया जे आसा खालामो गावनि गथ'फ्रा मोजां जाथों, मोजां गिदिर मानसि जाथों, साख्रि बाख्रि फरायनानै गोजौ हायार सेकेन्डारि बा हायार इडुकेसन लानानै गिदिर गोलाव जाथों बेखौ आसा खालामो। खिन्थु जोंनि गथ'फोरा जों नुनो मोन्दों टाइम टु टाइम जोंनि गथ'फ्रा बिमा बिफानि खोथाखौ खोनासङालाबानो गावनि गोसो मथे खामानि मावदों। दा बेबादि बेलायैनो जोङो थांनाय नै सानथामसो आगोल बे सेन्ट आन कलेजनि सानस्रां नार्जारियाबो स्कुलनिफ्राय बायहेरायाव थांनानै लोगोफोरजों समाय खाथायनो होनानै थांनायाव दिनै अघटना जानानै फैदों। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव। जों सानाखैमोन दे गावजों गावनो जों बिदा फंबायजोंनो बे रोखोमनि एना एनि खालामनानै थैलायनांगौ बुथारलायनांगौ बे जाथाया जानांगौ। जों बियो ससियेल अपराध आरो रावबो बेखौ इन्डालजेन्स होनो नाङा। दा गतिके बेतिक्रम हिसाबै जोबनानै थांबाय बिथांनि जिउआ सानस्रां नार्जारिना, बेखौ जों दुखु फोरमायो आरो लोगोसे बिथांनि न'खरनिसिम जोङो कन्डलेन्स मेसेजखौ जोंनि अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय जों मेसेज जासिहरो। आरो लोगोसे आङो जे सेन्ट आन कलेजनि प्रिन्सिपाल तथा वार्डेनफोर दं, आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे स्कुलनिफ्राय स्टुडेन्टफ्रा लेजार टाइमाव बाहेरायाव थांगोन बे समाव बिथांमोना मोनसे पारमिसननि गेजेरजों बिथांमोना ओंखारलांनांगौ जेरावखि थाङा मानो, आरो मोनसे टाइम बाइन्डिं थानांगौ। एथ' समनिफ्राय एथ'सिम नोंथांमोना थाङोबाबो गिदिंनानै फैनांगौ। खिन्थु गोबावबा बिनि पानिसमेन्टआ दस्रा जागोन होननानै उइथ रेजिस्टार मेइनटेन खालामनानै बिथांमोना बेबायदि स्कुलफोराव हस्टेलफोराव खालामनाया मोजां। बेनिखायनो आं स्पेसियेलि जोंनि सेन्ट आन कलेजनि बा स्कुलनि प्रिन्सिपाल आरो वार्डेनफोरखौ आङो खावलायगोन बिथांमोना नेक्स्टआव बे रोखोमनि जाहाथे भुल खालामा। मानोना स्टुडेन्टफोरा बिथांमोननिनो फिसा, बिथांमोननि आखायावनो दङ फोरोंनाय गासिबो बिथांमोननि आखायावनो, आरो बिथांमोननि सेफटि एन्ड सिकिउरिटिबो बिथांमोननि आखायावनो। गतिके बे दायित्वखौ बिथांमोना बुजियो आरो बिनि थाखायनो स्पेसियेलि रेजिस्टार मेइनटेन खालामनानै बहा थाङा उद्देश्यआ मा बेखौहाय, आरो प्लास मोनसे टाइमिं, बे टाइमनि गेजेराव नोंथांमोना फैनांगौ नङाबा एक्सन लानाय जागोन होननानै बे रोखोमनि मोनसे ल' बा रुल्स खालामना होयोबा बे खोब मोजां जागोन होननानै आं सानो। आरो गतिके आङो बार खावलायदों अथ'रिटि स्कुल अथ'रिटिफ्रा बेफोरखौ दानिफ्रायनो बेखौ खालामोबा बेफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो रैखा मोननो हागौ। खुलुमबाय रायजोफोर, नैबे आंनि बिब'नि फिसाज्लाया एक्सिडेन्ट जादों मैया कलेजाव थांनायाव। कलेजनिफ्राय फैनानै लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों। बिराद गिदिर हालाव माबायाव गोलैनानै दं। दा खर' ब्रेनाव नांनानै दं। दा बेखौ अपारेसन खालामनांगौ, गाबोन बानायनांगौ होन्दोंमोन। दा जोंनाव थाखा फैसानि प्रब्लेम जानानै दं। अननानै